जिल्ला एबसुआ नैबे देग्लाय बोसोरनि थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों जे थान्दै जख'न्थाइया बे बांगाल दबायाव खुंफुंजादों बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो हारि जौगानायनि थाखाय माहारिनि सिनस्रि आफाद हिसाबै एबसुआ जिखिनि मावनो गोनां दङ सोलोंथाइ बिथिंखौ लानानै समाज फोसाबनाय आरो समाज दानाय रांखान्थि जौगानाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो गोदान माखासे बिथिं आरो थासारि ट्रेनिं माखासे जिखिनि जोङो मटिभेसन होनो गोनां दङ बे बिथिंफोरखौ लानानै बिथांमोना थान्दै मेलाव थांखि लादों आरो दिनै गेवलां मेलनि गेजेरजों बर' हारिनि जारिमिन सोमावसारनायनि थासारि आरो आथिखाल आरो बिटिआर गोजोन गोरोबथा बा बड' गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिटिआरनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन बर' कसारी काउन्सिलनि जौगानाय आरो बिनि जिखिनि इमप्लिमेन्टेसन कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि जि मर्यादा बे गासै बिथिंखौ लानानै रायजो राजानो जों मिथिहोदों रायजो राजानो फोरमायदों गुबै बाथ्राया जाहैबाय जे मोनसे एकर्डनि गेजेरजों मोनसे हारिया बा जोंबायदि हारिया जि आथालाव जि पर्यायाव जोङो सहैनांगौ बेखौ जों मोनसे थांखि आरो मोनसे जोंनि गुबै बिबान हिसाबै जोङो सल्जार रेसपन्सिबिलिटिखौ जों मावबोदों आरो बे मावनायनि बेलायाव बिटिसि आरो बिटिआर जिखौ लानानै मानसिफोरा गोबां माने डिसकासन गोबां माखासे एनालाइसिस खालामो बेयाव बयहाबो गोथौयै आरो क्लियारै बुजिनानै आरो बेखौ फरायनानै क्लियार जानो गोनां दङ होननानै आं सानो आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जिखिनि बुजिनांगौ जोंनि जिखिनि फोरमायनांगौ जों बेखौ फोरमायदों जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि समस्थिया बारायगोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि पावार एन्ड फांसना बारायगोन थाखानाय जि बिटिसिनि 39 बे बारायगोन 42 जागोन थाखानाय बिटिसिनि जि 46 उइथ नमिनेटेड MCLA बियो 60 जागोन आरो बिटिएडि जि मोनसे एरिया 3082 खान गामिखौ लानानै दानाय जादोंमोन बे एरियाखौ बिटिआर बिमुं राज्यपाला फोसावनायजों पार्लियामेन्टआव पास खालामनांगोन आरो बेखौ पास खालामनायनि गेजेरजों जोंनि गामिया सोसननायनि गेजेरजों बियो आबुं जागोन 41 गामि हाबबाय 19 खान गामि हाबबावनांगौ दङ किन्तु जोंनि दाबिया जाबाय एनादार 500 to 600 गामि सोसननांगौ आरो बेखिनिखौ जों जुदि मोजाङै मावफुंनानै लानो हायोब्ला हारिया फैबाय थानाय समाव आबुङै आरो राफोदै थांना थानांगौनि थाखाय जोङो एनादार मोनसे जोंनि जि मावनो गोनां जोंनि जुजिनो गोनां जोंनि जि जोबथा आल्टिमेट जि थांखि बे थांखिसिम जोङो सहैनो हागोन दा बेखायनो बे बाथ्राफोरखौ रायजो राजाजों जों सावरायबाय आरो रायजो राजाया बेनि सायाव मोनसे मिथिनो थाखाय नेनानै दंमोन बिथांमोना बेनि सायाव गोजोननायखौ फोरमायदों जों नुनो मोनदोंदि गुन उत्सबनि जिखिनि आनजादनि जिखिनि प्रश्न बर' मिडियामनि जिखि जानांगौ बे इंलिस मिडियाम फैदों सानखान्थियारि साइन्सनि खेथ्रआव दा बे प्रब्लेमा जिखि बर' मिडियामजों फरायनाय फरायसाफ्रा प्रब्लेम जादों होननानै जों खौरांखौ मोनदों दा दुलाराय बर' फरायसाफोर बिनि स्टेटमेन्टआ मा जादों दा जोंनि स्पस्ट माने क्लियार बाथ्रा गिबि बाथ्राया जाहैबाय जे राष्ट्रीय शिक्षा नीतिया नेशनेल एजुकेशन पलिसिया बुंदों जे बिमानि रावजों सोलोंथाइ लानो हायो आरो मादार टां मिडियामजों एजुकेशन लानायखौ बेयाव माने बांसिन माने प्रिफारेन्स होदों आरो बेबायदिनो भारत सरकारा दिनै गुबुन गुबुन रायजोआव बिमानि राव बाहायनाय बिमानि रावनि मिडियाम आरो इभेन मेडिकेल आरो इन्जिनियारिं बे कर्सआवबो मादार टां मिडियाम सोसननायनि थाखाय खामानि मावदों नाथाय बिनि उल्थायै आसाम सरकारा क्लास 6आव मेथ्स आरो साइन्सखौ इंराजि थिसननो जाबसिननो बा बेयाव माने कम्पालसरि जि मोनसे डमिनेन्स आरो मोनसे जि नारसिननाय बे खालामनायनि उल्थायै जोङो एबसुआ साहित्य सभाया स्ट्रंलि जों अपोज खालामदों सरकारजों जों रायलायबाय सरकारा कमिटमेन्ट होदोंमोन जे इंराजि जाबसिननायखौ जों कन्टिनिउ खालामला नोंथांमोना बर'जोंनो आनजाद लिरदो 6 दाननि इउनिट टेस्ट जोङो बेखौ जोंनि फोरोंगिरि जोंनि फरायसा फरायसुलि बयबो बे आनजादखौ लिरबाय
खिन्थु गुनु उत्सव जि खुंनो दा सोलिगासिनो दङ बे गुनु उत्सवआवसो सरकारनिफ्राय इंराजि रावजों मेथ्स आरो साइन्स क्लास 6निखौ कुइसन पेपार दैथायहरनायखौ जों नुबाय आरो बेखौ लानानै जोङो बे जि एग्जाम बेखौ जोङो टटेलि अपोज खालामदों जोंनि टारगेटआ जोंनि गथ' गथायफोरखौ बन्सित खालामनाय डिसक्रिमिनेसन खालामनाय नङा खिन्थु बिथांमोनखौ जोङो बुंदों जे नोंथांमोना कअपारेट खालाम टिचारखौ बुंदों गार्जेनखौ बुंदों आरो बिनि थाखाय गोदानै खुंफुंनांगौनि थाखाय जि सरकारा दायित्व बेनि थाखाय सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुजों रायज्लायनाय जादों बर' मिडियामनि कुइसन पेपार साफायनानै बिथांमोना गुनु उत्सवखौ क्लास 6नि थाखाय खुंफिननांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादा इंराजि मिडियामनि बिरोधि नङा बा इंराजिनि बिरोधि नङा बर' मिडियाम फरायनानै इंराजि मोजां सोलोंनाय हिन्दी मोजां बुंनो हानाय बे परिबेसखौ खालामनांगौ आरो लोगोसेनो गुनु उत्सवखौ गोदानै खुंफिननानै होनांगौ बे स्टेन्डआ क्लियार क'क्राझार आरो उदालगुरियाव जालांबाय बाखि आद्रा थानाय जिल्लाफोरावबो जोंनि स्टेन्डआ क्लियार आरो आसाम सरकारा गोदानै बे गुनु उत्सवखौ क्लास 6निखौल' गोदानै खुंफुंनांगौ बे खुंफुंनांगौनि थाखाय जोङो दाबिखौ लाखिदों आरो बिथांमोना बिनि थाखाय माने बाध्य। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं गेमिं आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।